young and fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant, I don't hear shit that I think is amazing. Hello everyone, welcome to back my channel. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ. दिनै गाइस दिनैथ' बेंगलर बन्द, काबेरी दैनि बेंगलराव बन्द. दिनै खामानि दामानि गैया, न'आवनो दङ, जास्ट जेबो मावाखै आरो दिनैहाय. दिनै न'नि ब्लग लाबोनोसै गाइस, नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम. दिनै रुमावनो ब्लग लाबोनाय जागोन गाइस, दिनै न'आवनो भिडिअ बानायनाय जागोन. दिनैनि भिडिअआ न'निनो आरो, जेरावबो थाङा. आं दायो एसे गोजौआव टेरेसाव जि लामनो नागिरदों, जि बाल्थिङाव लाखाबाय जिखौ. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. बिदिब्ला आं दायो टेरेस गोजौआव गाखोनांसिगोन जि लामहैनो. सान्दुङा माथो गोसाथार. नै बाल्थिङाव जिखौ लाबाय. जि लामनोसै गाइस, दायो जि नै टेरेस गोजौआव फैबाय आङो. बिराद बरिया बार गुसु, सान्दुं गोसाबाबो. वेदारा बिराद मोजां गाइस बेंगलरावहाय, मानोना सान्दुं गोसाबाबो बांद्राय गरम जाया बिथिंजाय. ओरैबायदि बरिया सान्दुङा नै एकदम सिदा स्रां स्रांखा. जिखौ लामसै आं बिदिबा, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. स' गाइस आङो दायो जिखौ लामसिगोन नैबे थारावहाय. लांफागोन. गुबुननि नारजिबो सङो नामा, मा संगोन? Wow, so yummy, tasty, puri. मा बेलाय? मा गुबुननिबो नङा, माबो नङा, कालाराबो. वाव, नै पुरिया जोंना bubbles सोलायदों, bubbles. This is puri, South Indian puri guys. South Indian नि पुरिया बिदि जायो. वाव. नै बिउटि पार्लाराव गाइस खानाय सिनजालायबाय नै बिसोर सानैया. वाव, सान्दुङाबो देनजार माथो. सिनगासिनो दायो नै. भिडिअ देनजार गाज्रि माथो जायगाफोरखौ. आंबो हिनजावबा बांगाल हौवासो लागौमोन. ला गय जानां गाइस, गय. नै बिथिं खानाय सिनगासिनो, दाबो जायाखै बिसिना, आंनासो.
Local salon-ब्रा सिनगासिनो गाइस नै स्टाइलिं बानायदों दायो स्टाइलिं सिन नागिरगासिनो दायो बिसोरो Mau di sini deh. Hahaha. Sansugwra. Tahu-tahu le. Tahu. Malah selain dia hoनोसै आङो. बारा एवहोआ. बे बार गोनाङाव मोजां जायो खानाय हा जेबो जाया. एवबा मानसिगोन. आं बांद्राय एवहोआ स्लाइडलि होगोन. नङाबा एसे गुसुं खालामनानै सिगांथिं लेयार-लेयारबा मानसिगोन. सिगांथिं लेयार-लेयारबा नों खानाया सिगांथिं बारा गैयाबा. ओंखायनोब्रा जियानो दं. मबाइलाव जि गारनाय माथो नोंसोरखौ हां फांनो मानो खालामदों? बुलेट बायदि नुयो सासेखौ हिमालयान बायदि नुयो आयु माबायदि नुयो मानसिफोरखौ अबेसिनि सिन नागिरदों देलाय उनथिंसो बेनालाय माला हमफ्राय मोननाय आंनावबो दंखायो दे अबेसिम सिनांगौ एफा मोजांखौनो सिनब्रा दे इसोर आं फार्स्टआव एसे गोलावैनो सिनथ'गोन मिथिबाय खनसेनो गुसुं खालामजायाना नायग्रोनानै एसे नै हाजेनबाय गाइस खानाया बायबाय दादा मा सिनगोन स्लाइडलि एवखौनो स्लाइडलि लगाव मडेलिं हममेड गाइस बेयो खानाय सिननाया हममेड होनो बिदिखौ नंगौ दा गोदो बिथाङा सिलेनाव सिनोमोन भैरबकुन्द'आव एकदम नामजादाखामोन आरो बिथाङा भैरबकुन्द' होनबाथाय बेजोंल' फैयोमोन नै ओरैबायदि गसं माबायो सिननो हायो जाहैदों बिथाङा नै गामियाव थांबा सोरबाफोर सिनजाबानो जाबाय बेजों एकदम 500 थाखायावनो मोजां सिनो सिनजाग्राया नै बारनाया मटरजों बेरलादों थांजोबस्राबाय बरिया नै बेसेबांबा बुरजा गोलैबाय खानाया लस नै फागोलाव बोसोर लानानै आयु साइजखौ नायदों मानसिफ्रा ओमफ्राय मोजां खेबदोब्रा नोङो आं खेबगासिनो 500 बार जाग्रा साइज नुजोबखायो नोंसोरखौ मोदानोलै केमेराया बिथिंजाय एसे सिनखावगासिनो बेखौलाय मा स्टाइल होनो दा सिननायखौलाय स्लाइडलि इउ होनो बेखौ हा स्लाइडलि इउ दा भिडिअ'सो थागोन बे बारा स्ट्रेटबो नङा बारा माबाबो नङाब्रा नै लस खालामजोब्बाय बिसोरो बिराद बुरजा एसेबां गोबावनि खानाय गस्लायाव हासिदोंसै दा बिराद गोसो होना सिनदों नै बिथाङा हायावनो थाखानाय नङा हायाव गवाबा गाइस नै खानायखौ सिनगासिनो दायो नै बिदि जाबाय बिदि कन्डिसनाव गुसुं लाबावगोन जाहैदों ना गुसुं लाबावगोन नै बरिया नुबाय सिनानै दालाय गुसुं लाबावगोन आरो बेनिफ्राय गुसुं लाबावगोन जाहैदों नै बे जाहैयाखै जादों
होमबा ने नै भिउआ बिथिंजाय लामा जिङावसो सिनायबावदों एकदम बाहेरथिं फैनानै नै दिनै कर्नाटका बन गाइस कर्नाटका बन नै अट'फ्रा गोदाव सोराव दंलाबायो काबेरि दैनि बन्द जाहैदों दिनै वेदाराथ' बिराद बरियाखा नै One minute. आइसोर जासिगोन माथो खानाय सिनग्राबो सिनजाग्रायाबो केमेरा लाग्रायाबो आयु आयु गाज्रिथारलै खाथियाव आयु खुगा सियाबलायना सिनदों आयु हाथायल' नै खोब हाथाया गोदान जाफिनबाय एबार गोदान जाफिनबाय अके बे मोजां जाबायलै दे नोंखौ सिनसै दि आं सिनालै दि आंना खानाया नोंनि बायदि माबा नङाना सिदा नङा बिदि सिनबाथाय गोजौआव थांखोजोबो आंनि खानाया नोंना लाबाखै खानाया खानाय गोलावसो जायो ओके जाबाय दे खनसे नाय दे बेखौ सिनगोन ना माबा Hey guys cutting which style this I don't know slide you style sido 너 खामलाय माबायदि नुयो 너 खानाय खालारा इथिं साबसिन नामा खानाय उनथिंबो बेनो एखे बिलाय मोजां मोनदा this one final look ओके मोजां नुबाय मोजां नुने खनसे नाय नाय ने this is final look केने खाजाने नाय just नुरा आं खानाया जितसे बारा बिराद जितसे आंहा सालायलाय दे नोंखौ बाबुखौ आं सिनथारबाबो So guys खानायखौ सिनखांबाय बिसोरो दायो नै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्टआव मा जायो बेखौ खिथानोसैलाय नोंसिनो